जोंनि सासे बर'नि आगोमा अलंबार मनेस्वर ब्रह्म, गेदेमा महरगिरि जाय बिथाङा बिथांनि 22 बिहोमाखौ नभेम्बराव गनायना जोंनि बिटिसि सरकारा हरखाबै रुंसारि जायो। बिथांनि रायमोना हादरारि हाग्रामानि दिनै गोथार गाहाय सारादु गेटखौ महरगिरि आरो मनेस्वर ब्रह्म गेट ललित मुं कला होनो एकाडेमि मनेस्वर थांखि ब्रह्म लाबाय। बिथाङा जि बर' हारिनो जि बिहोमा होबाय, मुस्रि प्रमद बर' महरगिरि गाहाय हिसाबै, मावफुं आर्टिस्ट सोद्रोमा हिसाबै पेइन्टिं BTC। खालामबाय आरो स्काल्पचार खालामबाय, बे हारिनि थाखाय गिदिर मोनसे सम्पद। बिथांनि हरखाब रुंसारि जानाया जोंखौ खस्थ' होदों, गोसोआव दुखु होदों। हारियाव सासे गेदेमा सुबुं जोङो हरखाबै खोमानानै लानांबाय। बिथांनि सोरगोआरि जिउमानि थाखाय आं आफा इसोरनि खाथियाव आलो गोजोननि थाखाय आर'ज गाबदों। दिनै जों बे गोथार सारादुनि सानाव जों ज' जादों बे आरो रायमना जि नेसनेल पार्क गांसे बिथांनि मुङै बिसम्बि दिहुनदों, जेराव बिथाङा 1967आव बे हलिपारा गामियाव बिजनियाव जोनोम मोननायनि उननिफ्राय माने Bachelor of Fine Arts, Master of Fine Arts degree लानायनि अनगायैबो बिथाङा नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव एग्जिबिसन, सेमिनार्स जिखिनि बियो आर्ट बा पेइन्टिं खालामबाय, बेखौ जुगामि खालामनांगोन। आरो बेयाव गोबां खोथा बाथ्राफोरखौ बेयाव लिरनाय जादों। आं मिजिंथिदों जे जोङो माहारियारि आफादफोरा ज' लोगो नांनानै, जोंनि मेलेमजिबि, जोंनि सानसुमै ज' बयबो लोगो नांनानै इयुनाव जों बिथांनि मुङै मोजां बिमुं, बिथांखौ जोङो गोजौ मासियाव लाखिनायनि थाखाय, इयुन जोलैनो मिथिहोनांगौनि थाखाय जिखिनि हाबाफारि मावनांगौ दङ, जों ज' ज'यै हाबाफारिफोरखौ लालांनांगोन। आरो बेखिनि खोथाखौनो आं फोरमायबाय। बिथांनि दुखुथिया न'खरजों दिनैनि बिथांनि गैयियाव जोङो दुखुआव बाहागो लाबाय। आरो दिनै जि जोबथा हाबाफारि, उनाव जोङो आरोबाव मोजां हाबाफारि लानानै बिथांनि मुंखौ जों जुगामि खालामनांगोन। हाबा मावलांनाय जिखिनि दङ, बेखौ जुगामि गुबुन खालामनांगोन। मानसिफ्रा। নালাগে দে, মই যাওঁ, নালাগে ইয়াতে। পাম দে, সোনকাল পাম।